그 좀 좀 빼맘마. 응? 누구인지 돼? 누구야? 누구인 잘 피자? Ang 누구냐 봐도 언니 땀 밀고 나빠요. 하바 밀고 너. 하버 하바? 하버. हेलौ लोगोफोर दासान्दि गोबांथार सनिया कुइन आब'नि फिसाजोनि बर' रायज्लायनाया जोबोरैनो गोसारगासिनो दङ। नोंथांमोनाथ' मोनथिखाबायानो बिथाङानो जाहैबाय सनिया कुइन आब'नि फिसाजो फिउना कुइन मुंनि उन्दै हिन्जावसा। जोबोर मोजां बर' रायज्लायनो रोंबाय। मानोना सनिया आब'आ गुबुन हारिजों जुलि जादोंब्लाबो गावनि रावखौ फोरोंबोगासिनो दङ। साबायखर थाबाय आब'निसिम। मा? Wow, आंनि बेगखौ decorate खालामबाय नोङो. You have decorate my bag. Yes. Huh? Yes. Decorate yours also. 내 뭐 funde? Yeah. Beautiful. Ui. nang 감사해 너지? 마누. 우리는 다 잘한 거. 맞은 잘하는 거? 나야 나야 마누. 나야 잘한 거. 나야 다요. 나야 다요 lời. 나야 알루정 나? 잔치대? 나야 항시비 돌정 알루정. 나야 파블리 아이! 하마! 만능 나? 나야 파블리 하마 마마 마미고 소리 마미 한. 빼걸유. 하마.